दे दानिया बयबो रेस्ट लाहैदो आरो सोर सासेया सोरजों उन्दुफागोन सोरजों बेड शेयार खालामगोन बेखौ डिसाइड खालामनानै लादो आरो जों गाबोन फुंनिफ्रायनो नेक्स्ट लेसनखौ जागायगोन स गुड नाइट लेडिज गुड नाइट आबो बे बिबानखौ आं फुजिनोनो होनोसै फुजि अके आबो जागोन आं डिसाइड खालामगोन नोंसोरो आंनि रुलखौ मानिनांगोन मिथिबाय दे पावार मोनदों होननानै बारा इउज खालामबाय थानाङा मा होनदों नों हेलिना हा मा होनदों आंखौ मानोबा खुननानै ला आंखौ नों बिदिसो उल्था होनदों नों लावगि नों बिसना मोना नों हायावनो उन्दुनांगोन मिथिबाय नों फ्ल'रावनो उन्दुनांगोन हाबा फुजि नोंनि अर्डारखौ फल' खालामनो हानाय मोनब्लाथ' आं बिराद गोजोनगौमोन हायाव उन्दुनो मोनबा नाथाय आब' रियायाथ' बिसनानि खोथासो बुंदों बिसनायाव सोरजों उन्दुनांगौ होननानै आंलाय बोरै हायाव उन्दुला आङो नोंखौ उनावसो नायगोन आं लिपिका आरो गेमस्रि नोंसोर सानैया मोनसे बेडआवनो थानांगौ हाय मा गेमस्रिजों आंबो लिपिकाजों उन्दुफाया मानो थाया नोंसोरो आंनि खोथाखौ मानिया आब' रियाया आंनो पावार होना गालांनायखौ नुवाखै नोंसोर थेवबो फुजि आं गेमस्रिजों उन्दुहाय मा मोदोमा देद्रायबायना गावनो हारसिंनो जायगाखौ लाखाजोबगोन मालायखौसो लोदो होनबावो लिपिकाया नायलाय गावना ओइ फानसि बन्थमुरि आंहालाय मा जादोंहाय नोंबोथ' माथो बिलुनफोर बायदि बुगासिनो मानसिया सानफा एफा नों बुंबानो आं मानिगोन नामा फानसि आं मुदुबुल फिथाइ बायदिसो मिथिबाय मुदुबुल फिथाइनि सेबा माबायदि मिथिगौ नों आं मिथिगौ मुदुबुल फिथाइया ना जानजिखिनियाव सेरे जायो माखासेया दुबगां जाजोबो हेलौ जेनिफार नोंहा भिडिअ बानायबाय थादों मबाइल नायबाय थादों नायबाय था गेजेर जेबो होनथ'ना मिथिबाय नोंनि टार्न फैथ'वाखै दाहाय नोंखौ खिन्थागोन आं मा खालामनांगौ माखौबा रानिनिथार माबा होनदों नों जेनिफार नों माबाफोर खोनादों आरो दे जाबाय मायाव थादोंमोनलाय केमस्रि आरो लिपिका नोंसोर सानैया एग्रि ना नङा थाफाया आंबो आच्छा र' बाखिखिनिखौ खबर लानि दे दानिया बुंदो नोंसोर सानैया बेड शेयार खालामगोन ना हेलिना आरो फेन्सि आं नोंजोंसो उन्दुफागौमोनहाय फुजि आं जानला मानला मानसिफोरखौ बारा सुखुवा बाद फेन्सि नोंजों उन्दुनो मोनैनि थाखाय आंबो गाबाखै हेलौ जेनिफार नोंहालाय सोरजों उन्दुगोन मबाइल सायावनो हाबनानै थाहैथ'वा मानो नोङो जेनिफार फुजि बारा खोथा बुंनाङा दे मबाइलनि सोमोन्दै मबाइलानो जाहैबाय आंनि आन बान चान मिथिबाय ओमफ्राय मा आंल' मबाइल इउज खालामो नोंसोर मबाइल इउज खालामा आरो मानसि उल्था जेनिफार नोंखौ हायाव फुथुगोन मिथिबाय धमखि होदों नामा फुजि धमखि नङा बियो आं जि बुङो बेखौनो खालामो मिथिबाय मैं जो बोलती हूँ मैं डेफिनेटली नहीं करती हूँ जो नहीं बोलती हूँ मैं उसे कर डालती हूँ समझ गए सोरबा बुजिलायखो नोंनि खोथाखौ दिमागनि दैखौ मा होनखो नों गेमस्रि खुगा गिजि जि फैयो बेखौनो लेब बुंबाय थायोना नोंखौ जेनिफारजोंनो दोनगोन आं जेनिफारजोंनो था नोंसोर सानैया मिथिबाय आंहालाय मा आखाय आंहालाय आलु बयजोंबो आंहालाय मिलायखायो दा होमबालाय मानोथो लिपिकाजों थाफायाखै आं गेमस्रिजों उन्दु आंखाबायना आरो मा दाजाब दानख' खालामबाय थायो हेलिनाया मेथामेटिक्सआव पिएचडि खालामखानायखाबालाय बेनिखायनो दाजाब दानख' बिराद एक्सपार्टथार बियो जाबाय बाखनायला बिराद जाथारबाय दायो आं बुंनोसै गेमस्रिजों जेनिफारजों ज' उन्दुगोन बेनिफ्राय लिपिकाजों हेलिनाजों ओमफ्राय आंजों नोंजों ना फुजि नों आंजों थाफानांगौ फेन्सि ओमफ्राय लाफादों होननानै बारा दुगि जानाङा दे दुगिखौ हिनजावफोरा जायाबा दुगा जानोसै आरो नों बिदि मा खोथा बुङो आरो फुजि दे होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै नै खोनासं मोजाङैनो खोमा गुदुंखौ फुवारनानै नैबे मोनसे बेडआव जों फेन्सिजों आंजों थागोन बै बे मोनसे बेडआव हेलेनाजों लिपिकाजों आरो बै बे थार्डआव ओमफ्राय गेमस्रिजों जेनिफारजों थागोन मिथिबाय माहाय फेन्सि आं नोंखौ लिंहरा गारानो बेडआव जिरायफैबाय नोङो एख' नङा दे जों सानैया बेड पार्टनारखा ओमफ्राय माखासेयालाय मा आंनि मोखां नायबाय थाखो उन्दुहैदो लिपिका आं इन्जुर जिङाव उन्दुगोन दे इन्जुर
सिगाङाव आंसो थागोन बेयाव चार्जिं पइन्ट दङ आंनो चार्जिं पइन्ट नांगौ है आंसो थागोन इन्जुर जिंथिंजाय ओइ लिपिका आं इन्जुर जिङाव उन्दुगोन होनना मानो बुजिया खुगाजों बुंबाल' जायाना हेलेना खामानिबो मावनो रोंनांगोन आंहा खुगाजों बुंनाय लोगो लोगो गावनि जायगायावबो थाफैखाबाय थ' आंनि जायगा जाबाय इन्जुरा आच्छा बिदिसो दे होमबा बाहेरावल' नों हासुनो ओंखारलाय आंनि आथिंखौ बारना थांनो मोना नों मिथिबाय ओइ जेनिफार आं वाल जिङाव उन्दुआ दे नों वाल जिङाव उन्दु आं नैबे साइडआव उन्दुगोन आं उन्दुआ माथो आं वाल जिङाव थाया मा आं नैबे जिङावनो थागोन थै जेबो नङा नोङो वाल जिङाव थादो आं बेयाव उन्दुनोसै बे खोथाखौ आंनो नोंखौ बुङोबालाय नोंबो मानिदो नों वाल जिङाव थादो आं नैबे जिङाव उन्दुनोसै ओइ जेनिफार माइसि अख्राहाय नोंनिफ्रायथ' एसे खम होमबाथ' वाल जिङाव उन्दुहैदो नों अख्रा नङाबालाय ओइ मा बिसना मोननानैबो बिसना सेलायलायबाय दङ उन्दुदो गाबोन फुङावनो थाब सिखारनांगौ आंहा योगा खालामनांगौ एक्सारसाइज खालामनांगौ सेक्सि फिगार खालामनांगौ नोंसोर बेवहाय दाउ बासा सेलायनाय बायदि सेलायलायबाय थानाङा ओइ फुजि बारा रुल खालामबाय थानाङा दे जोंखौ नोंबो पार्टिसिपेन्टसो व्हाटएभार आंहा आब'रियानि पावार मोनदों नालाय इउज खालामदों ओइ नोंसोरो मानो दाबो उन्दुआखै मा एसे दावराव नुवाखै आब'रिया बिसोरो आंनि खोथाखौ मानियाखैनो दावराव खालामबाय थायो नङा माथो आब'रिया जों फुजिनि खोथाखौ मानिजोबखादों बेयो जेरै सेलेक्ट खालामदों बेबायदिनो जोङो बिसनायाव दंफैजोबो जाबाय आं रावनिबो कमप्लेन खोनासंनो गोसो गैया दा बयबो सिरि सिरि उन्दुदो आरो आं गाबोन फुङावनो नोंसोरनि पारफरमेन्सखौ नायगोन मिथिबाय ना आरो जाय आंनि खोथाखौ खोनासङा आं बिसोरखौ गवा थाइलेण्ड सिंगापुर दुबाइ आमेरिका बेफोराव लाङा मिथिबाय ना है आंहा अमा फार्म खालामखानानै दोनखादों नों लाङाबाबो आं हारसिं थांगोन आब' गेमस्रि नोंना बारा जादों दे खोथाफोरा आं सैथोखौ बुंबा बारा खोनाखानाय बायदि मोनखायो मानसिफोरा नोंलाय मालानिफ्राय सति साबित्री जालायखो गेमस्रि मालानिफ्राय सत्यबादि जालायखो ओइ लिपिका नोंबोथ' गावखौनो थुलुंसिजों दुगैनाय गाइखेरजों दुगैनाय बायदि मोनदों नामा नोंखौबो मिथियो आं बेसेबां दैनि ना देलाय गेमस्रि सुलाय बेसेबां दैनि ना लिपिकाया नायनो आङो नोंनोलाय मा दरखार खिन्थानो हा फेन्सि गावबागाव जायगायाव मोजाङैनो खोथाया जुदि एन्सारानो गैयाब्ला मानोथो खुगाखौ ब्लां सियो नोंलाय गेमस्रि अमा बेदर जानो खुगाखौ ब्लां सियो आं नोंहा माबा प्रब्लेम ओइ जाबाय सिरि उन्दुदो हाल्ला खालामनो मोननाय नङा मिथिबाय नङाबा आङो दिनैनो नोंसोरखौ होखारहरजोबगोन आरो नेक्स्ट प्रजेक्टआव आं सनिया कुइनखौसो लागोन आं मिथिबाय आरो आं नोंसोरखौ दावराव जानो खोनानाय मोननाय नंला सासे दावराव जाबानो गासिखौबो पानिस होजोबगोन आं सोरखौ उथायना लाना फैखो आं आयौ दुनियानि नायनो बालायनायफ्रासो ज' जाजोबनानै दं दे लोगोफोर उन्दुदो नङाबा सासेनि दायावनो गासिखौबो पानिस होगोननो जोंखौ उन्दुजोब्बाय माथो बिसोरो बिसोरो उन्दुनायावनो लाइट फैनि आंहा लाइट फैया जि गोबाव जाथारबाय सानसे गाहाम जाबाय आंहा लाइट फैया होनि आं इउटुबाव लाइट फैनि नोंबो थाफानोबा हा जेनिफार है नोंजों दा लाइभआव भिडिअ नुबा अनसु बसुमतारी होननाया मिम्स बानायबालाय आं गियोहाय मा है बाथो मिम्स बानायजाबा मोजांसो फेमाससो जायो बाथो दे जेबो नङा आं लाइट फैनि दे होमबालाय फैदो लाइट फैनि आङो हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय हे जाम्बिखिलां लाइभसो दा बेलाय बावदोंसो माने भिडिअआव बेबायदि इन्ट्र होयै माने लाइभआवबो बिदि बुंफ्लांग्रा जाबाय एख' नङा आंनि भिउवार्सफोरा आंखौ बुजिखायो फै खाथियाव फै नोंबो हाय होनहर आंनि साबस्क्राइबारफोरखौ नै लोगोफोर आंजों लोगोसे सोर दंफायो नायलाय हाय आं जेनिफार दैमारि हराव बिसोर मा खालामलायबाय थादोंहाय मोख्रिफोर थङालिफोर बे हर गेजेराव मा मोनबाय थादों फै नोंबो फैनोबा गेमस्रिया लाइभ होगासिनो दं इउटुबाव फै नोंबो दरखार गैया गेमस्रि थैबा थैफागोन गेमस्रिया ओंखाम जाबा जाफागोन गेमस्रि खि जाबा जाफागोन नामा नोंहा जेनिफार ओइ फेन्सि मा रागाहाय माखौ लाना इसेबां देखायदों रागा जोंनो थाखाय माबा मोनसे लालायलायनांगौ बे नङाना नोंसोरलाय बे हर गेजेरावलाय मा मोनबाय थादों ओइ फेन्सि आं लाइभआवसो दं मानो गोसा रायदों नोंलाय दानो अनसु बसुमतारी खोनाबा मिम्स बानायगोन नोंखौबो रांखिनि दाउ बिमा होननानै सोर जोहोलाव अनसु बसुमतारी ओंखारलायखो दसेनोलाय बर'नि मिमारहाय मिमार है भारमे जाय मिमार नोंसोर जायखिजाया उन्दुगोना उन्दुआ मालाय उन्दुनाया मानो एसे डिस्टार्बहाय नोंसोर सानैया फेन्सि मानो हर गेजेराव दाउला दाउफोर बायदि गदेद लागासिनो ओइ हेलेना दाउला दाउआ गदेदो आरो दाउजोसो गदेदो दा ओमफ्राय आंखौसो नुबाय नोंहा दावराव जानाय बैलाय बै दाउखामानिखौ नुवाखै दाउखामानिया का होनगासिनो दहायनिफ्राय ओमफ्राय मानो जेनेबा इसेबां बेबायदि दावराव खालामबाय थादों नोंसोर सानैया गेमस्रि जेनिफार
है लाइटखौ दोनथ'थारनोसै आं माथो दावराव खालामबाय थाखोबा बिसोरलाय अके आंनि नायगिरि लोगो नोंथांमोन आं दिनै लाइटखौ एसेयावनो दोनथ'नोसै जोंना बे सेलिब्रिटि हाउसआव एसे दावराव जादों स' बाय बाय टेक केयार लाभ इउ अल ओइ हेलेना मा एसे दावराव उन्दुनाय मानसि उन्दुबाय थानो हाया नामा आंसो दावराव खालामबाय उन्दुबाय थानाय मानसिया दहायनिफ्राय नोंसोर थांफैबाय बायदि बुदुं बादां खालामबाय थानाया आंहासो दावराव जाबाय खिग्राया लाजिया नुग्राया लाजियो मिथिबायना गेमस्रि होमबालाय खिनायखौ नायबाय थानो हाया नामा नोङो नोंनि खिया बिराद साइजखाय नायजानो लुगैदों सना खियो नामा नों गेमस्रि सना खियो जाबाय बयबो उन्दुदो दावराव खालामबाय थागोन बेयाव माखौबा ना बेफार हिनजावफोर मा एसे दावरावहाय आं दसे मा उन्दुलांखो बेयावनो पेटेर लेब ना नोंसोरो बारा दावराव जाबाय थानांला मिथिबायना नङाबा आं आब' रियाखौ लिंहरगोन ना आं गाव एक्ट्रेस जागोन ना आं नोंसोरखौबो जानो होगोन दे उन्दुनोसै होमबालाय नङिनि इउटुब ब्लगिं होमबालाय मानोथो एक्ट्रेस जानो फैदों नों गेमस्रि आंनि गोसो आंनि रुल आंनि मोन्थाय आंनि गोसो बायदि बाहायगोन नोंनोलाय मानो नांगौ नोंहाबोथ' ओंखाम ओंख्रि संनाय चेनेल दङ ना औ आंनि ओंखाम ओंख्रि संनाय चेनेलखौ नुनानैथ' नोंबो कपि खालामो आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ ओमफ्राय गावनि चेनेलाव संफिनसिगोन आरो नङा होमबा गेमस्रि थास' फाग्लि मैथा हाजेव दावराव गिसिबाय है उन्दुनोसै आंहा मालै अनसु मा खबरा लबर जाथाना दंथ'यो र' गोदान मेमे बानायलाय नामा मेमे मा मेमे बेलाय आरे MEME मेमे ब्रा थोद बुरबक जाला बेखौ मेमे होनो नामा बेखौ मेम होनो मेम बेखौनोथ' आं मेमेखौसो मोजां मोनोलै आं मेमे दे मेमे बानायथ'वा नामा बानायनोथ' नंदोंमोनलै गेमस्रिया दायो सेलिब्रिटि हाउसआवसो दंहैना रिया ब्रह्मनि बिनिखायनो भिडिअ नुयैखायनो आं दा मेमखौनो बानायनो रोङाखैलै बानायदोब्रा नायनो लुगैलायथारबाय नोंनि मेमेखौ थोद मेमे मुमे होनबाय थानाङालै खोनासंनो सुखुवा बुखुवा मिम होनब्रा मिम बेखौनोथ' बे गेमस्रियाथ' गोदान आपडेट मानो होआखै आंहा मेम बानायनो लुगैनाया हामथारला बे रिया ब्रह्म सेलिब्रिटि हाउसआव सानबेसे थागोन जाखो र' सुलुंनिफ्राय खबर लानांसिगोन रिया ब्रह्म सेलिब्रिटि हाउसआवनो दाखिल खालामहैया मानो नों बेयाव सासेल' हिर'इन गैयाना मेरला हिर'इन थांदों बर'नि टप हिर'इनफोर बिसोरखौबो मेम बानायदोब्रा खालि माने सासेखौल' बानाय नोंलाय होद थिग आइडियाखौनो होबायलै नोङो र' दाहर थांखुमानांसिगोन र' रिया ब्रह्म सेलिब्रिटि हाउस ना र' दाहर थांखुमानानै एसे खबर लाहैनो गासिखौबो आंबो थांबाय दै आंखौबो लाफा लोगोआव हैद बाजाराव थाम्फै होफानो नागिरोब्रा दे जेबो नङा ओंखारफादो एबार बिराद मोजां ताग्रा मेम बानायनां एबार